खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 22 सेप्तेम्बर 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। फरायसालियाव सानै फरायसाफोरनि गेजेराव गिथाव बाथावै बुलायलायदों। काछार डिस्ट्रिक्टनि सिलचराव गंसे फरायसालिनि 9 थाखोआव फरायबाय थानाय सानै फरायसाफोरनि गेजेराव मोनसे फिसा बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव सासे फरायसाया गुबुन सासे फरायसाखौ गोबुवारसारजों गाग्लोबनानै बुथारनो नागिरदोंमोन, नाथाय थैथारासै। गाज्रि रोखोमै गोब्राब जोखोम जादों। उनाव बुथार नाजानाय फरायसाखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै लांनाय जादों। बे समाव जोखोम जानाय फरायसाखौ गाज्रि थासारियाव सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। IMD बोथोर बिफाना सा-सानजा भारतनि गुबुन गुबुन रायजोफोर जेरै मणिपुर, मेघालया आरो आसामावबो फैगौ 24 सेप्तेम्बरसिम गोबां अखाजों लोगोसे गिथाव बाथावै सारअन्थाइ गावनो हागौ होननानै सांग्रांथि फोसावनाय जादों आरो आसामनि गोबां जिल्लाफोराव अखानि थाखाय येल्ल' एलार्टबो फोसावनाय जादों। मणिपुरनि लकटाक लेक साखाथियाव गोबां अखा हानायजों सारअन्थाइ गावनायजों 4 आबादारिफोरा गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानाय आबादारिफोरा दुब्लि बारियाव खामानि मावगासिनो दंमोन। बे समावनो बे जाथाया जादों। बे समाव जोखोम जानाय आबादारिफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। बेरे जोजानानै सानै गथ'फोरा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। उत्तर प्रदेशनि मानकापुरनि मातनापुराव 4 आरो 6 बोसोर बैसोनि सानै हौवासा गथ'फोरा बेरेजों गाग्लोबजानानै अबथिरायै जिउ गोमादों आरो बिसोरनि बिबैया गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानाय बिबैखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। जेब्ला सानै गथ'फोरा गावसोरनि बिबैजों बेरायनो थांदोंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। थैनाय गथ'फोरनि मुङा जाबाय इयुब 4 बोसोर बैसोनि आरो योगेश 6 बोसोर बैसोनि। गुबुन जोखोम जानाय बिबैनि मुङा जाबाय उत्तमा 65 बोसोर बैसोनि। केरेलानि वाहानाडायाव सासे सुबुङा गावनि असे बिसिखौ बुथारनानै पुलिसनो फन खालामनानै गावखौनो पुलिसनो गथायदों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय अनिशा 35 बोसोर बैसोनि आरो बुथारग्रा दुथां फिसायनि मुङा जाबाय मुकेश। मुकेश आरो अनिशानि गेजेराव मोनसे बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जादोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों आरो बिसोर सानैजों जुलि जानाया दान मोननैल' जाबायमोन। बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय तामुलपुर जिल्लायाव सोनायखौ लानानै गोख्रों खुद्रिसारदों। सुबुनकाटा आरो जबादंखौ तामुलपुर जिल्लायाव सोसननायखौ लानानै गोख्रै हेंथा खालामदों आरो सोमावसारनो थाखायबो साखा-फारा खालामदों। दिनै सुबुनकाटा आरो जबादं ओनसोलनि माखासे फरायसा आफादजों लोगोसे बान्दो कमिटि, साहित्य सभा, आबोब गोबां जों इयाव बाहागो लाफैनो हादों। दिनै जोंनि खौरां मेलनि गुबै थांखियानो जाबाय जे जोंखौ बाक्सा जिल्लानिफ्राय तामुलपुर जिल्लायाव जिथु थिसनबाय बिनि हेंथायै जोङो गोबां दिनै सोमावसारबोबाय। सोमावसारनायनि उनावबो दिनै जोङो सरकारनिफ्राय जेबो जों दिनै फिन मोनासै। बिनिखायनो जों दिनै खौरां मेलनि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों जे जोंनि दाबिफोरखौ जुदि गनायनानै लायाबा इयुनाव आरो जों गोबां हाबाफारि लानो नागिरदों। बेनिखायनो दिनै बे खौरां मेलनि गेजेरजों दिनै सरकारसिम जों बे बाथ्राखौ फोरमायनो सानदों। थ' जोंनि जे दाबिखौ गनायाबा जोङो इयुनाव आरो गोबां हाबाफारिया जोङो माखासे लिस्ट खालामना दोनखादों। जेरै गाबोननि दिनाव जोङो मोनसे खानाय सिननाय जे हाबाफारि जों बेखौ लागोन आरो सबनिहा जोङो आखायाव अर लानानै गिदिंनाय जे हाबाफारि जों बेखौ खालामगोन। बिनि उनाव जोङो सार्कोल अफिसाव बागानपारा सार्कोल अफिसाव साननैनि हाबाफारि लानो नागिरदों। बेहाय जोङो सानसे उखैहाबनाय सोमावसारनाय आरो सानसे धरना। बिनि उनाव गनायाब्ला जोङो बेखौ आरो हाइकर्टसिम जोङो थांनानै हाइकर्ट खालामनायनि थाखाय जोङो राजि दङ। बिनि थाखाय जोङो थियारि जागासिनो दङ। थ' जोङो दिनै बे सोमावसारनायखौ सोरबा राजनितिनि थाखाय नङा, जोङो रायजो राजानि सुबिदानि थाखायसो जों बेखौ खालामदों। नाथाय जोंहा तामुलपुरसिम थांनांगौबा बेसेबां जानथाय दिनै गोजान बेखौ नायोब्ला जों रायजो राजाया दिनै गिखांनाय फैदों। मानो होनबा जोंनि बाक्सा जिल्लायाव थायोब्ला जोंहा जि लामाया जोंहा बाइकजों थाङोब्लाबो जोङो 10-15 मिनिटआव सहैनो हायो। नाथाय तामुलपुरसिम थांनांगौबा जोंहा दिनै बेहाय 2-3 घन्टासो नांगोन जोंनो बाइकजों थांब्लाबो। थ' जोंनो माखासे दुखिया रायजोफोर दङ जायफोर साइकेलजों थांगोन बिथांमोननि थाखायथ' दिनै सानसेयाव बे तामुलपुर जिल्लायाव थांनानै खामानि मावना फैनाया जोंनो सम्भब नङा। नाथाय बिनि थाखायनो
दिनै माखासे पलिटिकेल लिडारफोरा बुंगासिनो बियो राजनितिनि थाखायसो बेखौ खामानि मावदों होननानै नाथाय बियो जोबोर गोरोन्थि बेहाय जोङो राजनितिनि थाखाय जेबो खामानि मावाखै जों रायजो राजानि थाखायसो जों खामानि मावनो ओंखारबोदों आरो गासै फरायसा आफादनिफ्राय लानानै जिखिनि आफादफोर दङ जोंनि बे सुबनखाता आरो जपादं ओनसोलाव बिथांमोनाबो दिनैहाय लैहोर लैहोर बे ओनसोलनि गोरों गोरा सुबुंफोरा बेहाय बाहागो लाफैदों बेहाय जेबो राजनितिनि खोथा फैयाखै आरो इयुनाव जोङो जेबो राजनितिनि थाखायबो बेखौ साननो थाङाखै आरो जों बेखौनो बुंदों जोंनि जे दाबि बे दाबिखौ जुदि सरकार थाबैनो गनायना लायाबा जों बेहाय फैगौ बिसायख'थियाव जि मोनथाम बिसायख'थि फैगासिनो दङ बेहाय एमपि इलेक्सन बिटिसि इलेक्सन आरो एसेम्बलि इलेक्सन बेहाय जोंनि रायजो राजाया मोनसे थिरांथा लाखादों जे जों बे जोंनि दाबिखौ मानियाबा जों बे भट होनो रावबो रायजो राजाया बेहाय ओंखारबोनाय नङा बेखौ जोंनि 100% गेरेन्टि जोङो बुंनो हायो रायजो राजाया गोबां खुद्रि साननाय फैदों बेनिखायनो बेखौ रायजो राजानि बुंगासिनो जों एबार भट होआ होननानै आरो बेनिफ्राय जों मोनसे सानबावदों दिनै बे खौरांनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जुदि जोंनि दाबिखौ गनायाबा बावैनो जोंनो जुदि सरकारनिफ्राय जुदि जेबो खोथा होआबा गाबोननिफ्रायनो जोंनि बे ओनसोलाव जायखिजाया राजखान्थि हान्जायानो जायाथों मानो बिपिएफआनो जा इउपिपिएल बा जिखुनु राजखान्थि हान्जायानो जा जोंनि ओनसोलाव हाबनानै मिटिं खुंफैनाय बा जोंनि ओनसोलाव हाबफैनायखौ जोङो टटेलि जोंनिफ्राय बन्द' खालामनाय जागोन जों बेखिनिखौ मोनसे गोख्रों थिरांथा जों लाखानाय जाबाय जोंनिफ्राय तामुलपुर जिल्ला थाङा जोंनिया जाहोना बेनो जे तामुलपुर जुदि जों थांनांगौबा जोङो जानथायखौ नायबा जोबोद माने बे गोजान दिनै जोङो जे थोंजोङै थांनांगौबा जों ओरै बस्ति जानानै जुदि थांनांगौबा जोङो मोनथाम दैमा बारनानै थांनांगौ जायो बेहाय आरो जुदि जोङो नलबारि जानानै पिडब्लिउ जुदि थांनांगौबा जोंहा बेहाय जानथाया जायो 180 किल'मिटार बे 180 किल'मिटार जानथाय जोङो थांनाया जोंनि रायजो राजाया बेहाय सम्भब नङा आरो बेहाय हान्था मेलानि राहा गैया दिनै जों थांनांगौबा सुबनखातानिफ्राय गणेश मन्दिरसिम गंसे गारि सालायनांबाय गणेश मन्दिरनिफ्राय रङियासिम गंसे गारि रङियानिफ्राय तामुलपुरसिम गंसे गारि थ' बिदिनो माखासे गारि सोलाय सोलाय जों थांनांगोन जोंनि माखासे दुखिया बा रोङै रायजो राजाया एसेबांखिनि थांनाया जोंनो सम्भब नङा नाथाय जोंनो मुसलपुराव थायोब्ला जि लामाखौ जों साइकेलजों आधा घन्टायाव जों खामानि मावनानै फैनो हायो नाथाय जों नांजाबना थानाय मुसलपुरखौ गारनानै तामुलपुराव जों मालाबाबो थांनो गोसो गैया बिथिङाव जायगानि एमसिएलए बा एमएलए बिथांमोना जेबो दिनैसिम फैनानै रायजोनि गेजेराव जेबो खोथा बुंफैयाखै बा बिथांमोना जेबो खौरां होआखै बिथांमोना खालि बेखौनो सानदोंमोन जे जों बागानपाराखौ साब डिभिजन मोनगोन होननानै आसा खालामना बिथांमोना थादोंमोन नाथाय बिथांमोननि साननाय बायदिथ' दिनै जायासै बिथांमोना दिनैसिमबो रायजो राजानि गेजेराव फैनानै फंसेबो बाथ्रा बुंफैखौ जोंनि रायजो राजा बिथांमोना गोबां दुखु फोरमायदों जोंनि जे माखासे समस्या आं दहायबो बुंखांबाय बेखौ जे जोंहा माखासे दैमा जों बारना थाङो दैज्लांनि समाव जों थांनांगौबा जों बेहाय बिखासे बा गोदोनासे दैखौ बारनानै साइकेलखौ बाननानै जोङो बारनानै थांनांगौ जायो बेहाय दिनैसिमबो जों दालांखौ नुफिननो मोनाखै दालां जासिगोन होननानै सरकारनिफ्राय गोबांबार बुंबाय नाथाय दिनैसिमबो बे दालाङा जाफुंनो मोनाखै आरो माब्ला जागोन जों बेखौ सरकारनि सायाव जा फोथायनाय गैया दिनै बिथांमोना खोथा होयो नाथाय बे खोथा बायदि मावफुंनो हायाखै आरो इयुनावबो जों बिथांमोना जे माब्लाबा बेखौ मावफुंनो हागोन जों बेखौ साननो हायाखै बेनिखायनो बे दैमा बारना थांनायाव जुदि सोरबाफोर गोजावलाङोबा बा बेहाय मुंख्लं जानो गोनां जायोबा बिनि दायनिगिरिया सोर जागोन सरकारासो जागोन बेनिखायनो जोङो बेहाय जों तामुलपुराव जे थांनाय बेखौ जोङो लुगैयाखै आरो जोङो माब्लाबाबो थाङा आरो जिखिनि जोंनि सोमावसारनायनि गेजेरजों सरकारनिफ्राय बेखौ जुदि गनायना लायाबा जोंबो जिरायना थाया इयुनावबो जों गोबां सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों जों बे जोंनि साननायखौ जों जाफुंहोनो नाजाथारगोन बेखौनो खावलायनो लुगैदों जे बिथाङा जाहाथे जोंनि जा दाबि बिथाङा बेखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ जोंनि समस्याखौ समाधान खालामना होनांगौ नङाबा जोङो हाइकर्ट खालामगोन जों बेखौनो गोख्रोङै बुंहरदों बिथांखौ नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिनोमोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि